खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड'जबनि स्लाव बरना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोंहा आसाम ग्रामीण विकास बेंक बेनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों। दा जोंहा लोगोफोर बे आसाम ग्रामीण विकास बेंकनिफ्राय फैनाय साख्रिनि भेकेन्सिया 10,000निबो बारा दङ। दा नोंथांमोना बेखौ ओरैनो बेकारै थांहोनाङा। दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ नाय मोजाङै जोबजासिम नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आरो जोंहा सेलेक्सन प्रसेसा माबोरै जागोन बेफोरखौ नोंथांमोना बयबो मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नाय। आरो बेहाय लोगोफोर साख्रिया हौवासा हिन्जावसानि खोथा गैया, गासिबो हौवासा हिन्जावसा सानैबो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो लानो हागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो आपडेटखौ मोननो थाखाय एग्जामा माला जागोन एडमिट कार्डनि आपडेटखौ मोननो थाखाय नोंथांमोना बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। आं बेहाय नोंथांमोननो साख्रिनि गासै भेकेन्सि आरो मा स्टेटनि थाखाय फैदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। जोंहा आसाम स्टेट गभर्नमेन्टनियाथ' बे आसाम ग्रामीण विकास बेंकआनो जाखायो, नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जानांगौ। जोंहा हेडक्वार्टारा गुवाहाटियाव जायो। दा बे लेंगुवेजआ नोंथांमोना रोंनाय जानांगोन, आसामिस, बेंगलि, बड' जायखिजाया नोंथांमोना बे बड' जोंना बड' नालाय बड' आरो बे आसामिसखौ नोंथांमोनाथ' रोंखागौ जानांगौ, सोरबाफोर रोङाबाबो बेहाय जेबो खोथा गैया। दा मारै जानांगोन इलिजिबिलिटिखौ आं नोंथांमोननो गिबियावनो खोन्थागोनसै बैसोफ्रा बेसेबां जानांगोन। गिबियावनोथ' नोंथांमोना इण्डियानि सिङाव थानाय जानांगोन केन्डिडेट एप्लाइ खालामनो थाखाय। नेपालियाव थानायबाबो एप्लाइ खालामनो हायो, भुटाननि साबजेक्ट इण्डियानि सिङाव थानायाबो एप्लाइ खालामनो हागोन, बेखौ बेहाय होनाय दङ। दा बेनिफ्राय बैसोआ बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। नैबे अफिस स्केल 3 सिनियर मेनेजार बिनि थाखाय नोंथांमोननि बैसोआ 21 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनि सिङाव थानाय जानांगोननो, माने नोंथांमोना 21 बोसोरा जाथारनाय जानांगोन। बिनिफ्राय नैबिथिं होनाय दङ स्केल 2 मेनेजार, बेनि थाखायबो सेम टु सेमानो 21 बोसोरनिफ्राय 32 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा बेहाय एप्लाइ खालामनो हागोन, हौवासा हिन्जावसा। ओमफ्राय नैबेनिया जाहैबाय अफिस स्केल 2 एसिस्टेन्ट मेनेजार, 18 बोसोर जानायनिफ्रायनो 30 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामजोबनो हागोन। नैबे दङ ओमफ्राय अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस, बिनि थाखायबो सेम टु सेमानो 18 बोसोरनिफ्राय 28 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन। नाथायबो जोंहा मोनसे एडभान्टेज दङ SC ST केन्डिडेटफोरनि थाखाय। जोंहा जेनेबा एजनि रिलेसन होनाय दङ 5 इयार्सनि, अब्ला नोंथांमोना सानना लायदो SC ST केटेगरिनि केन्डिडेटफ्रा जेनेबा बे 18 बोसोरनिफ्रायथ' जोंहा स्टार्ट जाबाय नालाय, अब्ला बे 5 बोसोर प्लास खालामबा 35, 18 बोसोरनिफ्राय 35 बोसोरनि सिंनि केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन, जायफोर बिथांमोना SC ST केटेगरियाव गोलैयो। बे जोंहा मोनसे इम्परटेन्ट होनाय दङ, माने जोंनि थाखाय मिथिनो गोनां आरो बेयो। दा बेहाय आं माखासे गाहायाव डिटेल्सै खोन्थालांसै माब्रै नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन, मा नामनि थाखाय साख्रि दङ, ओमफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो दायो बिथिं खोन्थानि। बेहाय माखासे एक्स सार्भिसमेन बिथांमोननि थाखाय इक'नमिकेलि उइकार सेक्सन बिथांमोननि थाखाय माखासे डिटेल्स होनाय दं, जाहाथे नोंथांमोना केटेगरियाव गोलैयोबा नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय। दा बेहाय दङ साख्रिया जाहैबाय जोंना अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस। दा नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनोबा बेचलर डिग्रि पास जानाय जानांगोन, एनि डिसिप्लिन, माने नोंथांमोना आर्ट्सआनो जा कमार्सआनो जा साइन्सआनो जा जायखिजाया स्ट्रिमजों डिग्रिखौ पास जानो हाबायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। मेजरनि बेहाय खोथा गैया। ओमफ्राय नोंथांमोना कम्पिउटारखौ मिथिनाय जानांगोन एबा कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन, कम्पिउटारखौ रोंनाय बेफोरबायदि जानांगोन। लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगोन, जेरै आसामिस बड' नोंथांमोना बेखौ रोंनाय जानांगोन। बेहाय जेबो एक्सपेन्स नोंथांमोना होनांगौनि गोनांथि गैया, नोंथांमोना बेखौ एप्लाइ अनलाइन खालामनो हागोन। ओमफ्राय सेकेन्ड नाम्बारा जाहैबाय अफिस स्केल 1 एसिस्टेन्ट मेनेजार, बिनि थाखायबो नोंथांमोननि फरायनाया डिग्रिल' पास जानांगोन, एनि डिसिप्लिन होन्दों, जायखिजाया स्ट्रिमानो जाया मानो मात्र डिग्रि पास जानांगोन। नाथाय बे प्रिफारेन्सआ ओरै आरो जायफोर बिथांमोना एग्रिकालचार, हरिकालचार, फरेस्ट्रि, एनिमेल हासबेन्ड्रि, नैबिथिं दङ मेनेजमेन्ट, ल', इक'नमिक्स, एकाउन्टेन्सि बेफोरबायदि मेजर लानानै जुदि नोंथांमोना पास जादोंबा बे डिग्रिखौ, अब्ला नोंथांमोना बांसिन चान्स थागोन आरो प्रिफारेन्सखौ नोंथांमोना मोननो हागोन होनना बे बुंदों। बिनि थाखायबो दहायनोजों सेम टु सेमानो कम्पिउटार नलेज थानांगोन आरो बेजों लोगोसे लकेल लेंगुवेजखौ रोंनाय जानांगोन। बे जेबो एक्सपेन्स नाङा लोगोफोर, नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनो हागोन, जायफोर बिथांमोनानो डिग्रि पास जानानै दङ दायो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नैबे दङ अफिस स्केल 2 जेनेरेल बेंकिं अफिसार मेनेजार, बिनि थाखायबो फरायनाया डिग्रिल' पास जानाय जानांगौ। नाथायबा लोगोफोर नोंथांमोना बे 50% मार्क थानांगोननो, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। आरो बेहाय बुंदों लोगोफोर नोंथांमोना प्रिफारेन्सआ मारै जानांगोन, जेनेबा मेजर लानाया मायाव जानांगोन, बेंकिं नङाबा फाइनान्स नङाबा मार्केटिं, एग्रिकालचार, हरिकालचार, फरेस्ट्रि, इन्जिनियारिं, इनफरमेसन टेक्न'लजि, मेनेजमेन्ट, ल', इक'नमिक्स, एकाउन्टेन्सि बेफोरबायदियाव जुदि नोंथांमोना मेजर लानाय दङबा अब्ला नोंथांमोना स्कपखौ बांसिन मोननो हागोन होनना बे बुंदों। बिनिफ्राय नोंथांमोना बोसोरनैनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बेंकआव एबा फाइनान्सियेल इन्स्टिटिउसनाव नोंथांमोना 2 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बे साख्रिनि थाखाय। ओमफ्राय दङ जोंहा नेक्स्टआव अफिस स्केल 2 स्पेसियलिस्ट अफिसार मेनेजार, बिनि थाखायबो फैदों। दा नोंथांमोननि फरायनाया बे डिग्रियानो नांगौ, नाथायबा
बेहाय नोंथांमोना मेजर लानाया मा जानांगौ कम्पिउटार साइन्स कमिउनिकेशन इलेक्ट्रनिक्स बेफोरबायदियाव नोंथांमोना फरायनाया एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफोर बिथांमोना चार्टार एकाउन्टेन्ट्स CA फरायनानै पास जानो हाबाय बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन ल' अफिसार बेहाय नोंथांमोना नायनो हागोन डिग्री ल' लानानै डिग्रीखौ पास जानायबा 50% मार्क थानांगोन अब्लाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बे दङ ट्रेजारि मेनेजारनि थाखायबो चार्टार एकाउन्टेन्ट नङाबा MBA फाइनान्स लादोंबा MBA आव जेनेबा फाइनान्सआव नोंथांमोना MBA लादोंबा अब्लाबो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा 1 इयारनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोननो बे फिल्डआव ओमफ्राय मार्केटिं अफिसारनि थाखाय MBA लानाय जानांगोन नोंथांमोना मार्केटिंआव अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एग्रिकालचार अफिसार बिनि थाखायबा नोंथांमोना बेचलर डिग्री फरायनाय जानांगोन ओमफ्राय मेजरा नोंथांमोना एग्रिकालचार हर्टिकालचार डेयरी एनिमेल हासबेन्ड्रि फरेस्ट्रि भेटेरिनारि साइन्स बेफोरबायदियाव नोंथांमोना माने बेहाय हर्नर्सखौ लानाय जानांगोन बे जाबाय जोंहा ओमफ्राय दानिया जोंहा दङ नेक्स्टआव अफिस सेक्रेटारि सिनियर मेनेजार बिनि थाखाय फैदों दा नोंथांमोननि फरायनाया बे डिग्रील' पास जानांगौ बेहायबो एनि डिसिप्लिन माने नोंथांमोना जेखियानो स्ट्रिम लाया मानो नोंथांमोना जायखिजाया डिग्रील' पास जानांगौ नाथायबा मार्कआ 50% थानांगोन नोंथांमोननि बे ग्रेजुएसनाव बिनिफ्राय प्रिफारेन्सखौ माने बांसिन एडभान्टेज मोननो हागोन जायफोर बिथांमोना बेंकिं फाइनान्स मार्केटिं एग्रिकालचार बेफोरबायदियाव नोंथांमोना जुदि माबा लादोंबा हर्नर्स लादोंबा मेजर लानानै पास जादोंबा नोंथांमोना बांसिन चान्सखौ मोननो हागोन ओमफ्राय 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स होनांगोन नोंथांमोना बे बेंकिं फिल्डआव एबा नोंथांमोना बे फाइनान्सियेल इन्स्टिटिउसननि 5 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानाय जानांगोन बे जाबाय जोंहा लोगोफोर साख्रिनि नामफोरा दा नोंथांमोना बयबोथ' बांसिन बेफोरबायदि एक्सपिरियेन्स गैयै मानसिफ्रा नैबेखौ मोननैखौ एप्लाइ खालामनो हागोन अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस बेखौ नोंथांमोननि फरायनाया बेचलर डिग्रीबानो जायो नोंथांमोननि बे पार्सेन्टेजनि जेबो गोनांथि गैया मात्र नोंथांमोना डिग्रील' पास जानाय जानांगौ एनि स्ट्रिम ओमफ्राय नैबे दङ एसिस्टेन्ट मेनेजार बेनि थाखायबो सेम टु सेमानो मात्र नोंथांमोना डिग्रील' पास जानाय जानांगौ बेहाय स्ट्रिमनि जेबो खोथा गैया जेबो मार्कनि खोथा गैया नोंथांमोना बेखौ मोननैखौ एप्लाइ खालामनो हागोन गोसोबादि आरो जायफोर बिथांमोना एक्सपिरियेन्स दङ नोंथांमोना बे गाहायनिखौ गोसोबादि एप्लाइ खालामबानो जाबाय बबे मोनसेनि थाखाय नोंथांमोना एलिजिबल बे जाबाय जोंहा साख्रिनि नामफोरा दा एप्लाइ खालामनायाव नोंथांमोना फिस होनो नांगोन लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनायाव SC ST PWBD बिथांमोननि केन्डिडेटआ गासै 175 रुपिसखौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनो नांगोन सेम टु सेमानो ओमफ्राय जायफोर बिथांमोना जेनेरेल OBC बेफोरबायदि केन्डिडेटआ 850 रुपिसखौ नोंथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनाय समाव होनो नांगोन दा साबजेक्टफ्रा मा दङ नायनि आं फार्स्टनिखौ नोंथांमोननो इम्परटेन्ट खोन्थादोंमोन ना आं बेखौ नोंथांमोननो साबजेक्टआबो मा फरायनांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पस फार्स्ट साख्रिनि नाम बेयो लोगोफोर दा बिनि थाखाय साबजेक्टआव फरायनांगोन नोंथांमोना रेसनिं एन्ड निउमेरिकेल एबिलिटि बे मोननै साबजेक्टखौ नोंथांमोना फरायनांगोन मोनसे साबजेक्टआव 40 मार्क थागोन गासै कुइसना 40 थागोन मार्कआबो 40 थागोन 80 मार्कनि जागोन कुइसनाबो 80 था थागोन मोनसे साबजेक्टआव माने मोनसे कुइसनाव 1 मार्कनि जाहैबाय टाइमखौ मोनगोन नोंथांमोना 45 मिनिट्स बे जाबाय जोंहा MCQ टाइपनि कुइसन जागोन बे जाबाय जोंहा फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जाम जागोन नालाय जोंहा अबजेक्टिभ टाइपनि नोंथांमोना बेखौ नैबे नुदों जानांगौ प्रिलिमिनारि एग्जामिनेसन बे जाबाय जोंहा ओमफ्राय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दंबावो गावबागाव बबे मोनसे साख्रिखौ एप्लाइ खालामदों नोंथांमोना बे नामखौ मोजाङै नायबानो जाबाय जि बेहाय गोबां होनाय दङ जेनेबा सेकेन्डनियाबो दंमोन ना जोंहा मेन एग्जामाव माबोरै जागोन ओमफ्राय बे अफिस एसिस्टेन्ट माल्टिपार्पसना बेखौबो नोंथांमोना साबजेक्टखौ नायनो हागोन प्रिलिमिनारिनिसो उनाव जोंहा माने मेन एग्जामा जागोन बेखौ नोंथांमोना नायनो हागोन गिबियाव प्रिलिमिनारि एग्जामाव नोंथांमोना पास जानाय जानांगोन बेहाय आपडेट होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजाङै नायबानो जाबाय ओमफ्राय जोंहा एग्जामखौ माबेयाव होनो हागोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि आसामनिया जोंहा इंलिश हिन्दी आसामिस बे मोनथाम लेंगुवेजाव नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन आसामनिया इंलिश हिन्दी आरो आसामिस बे मोनथाम माने लेंगुवेजै नोंथांमोना बबे मोनसेखौ सेलेक्ट खालामो नोंथांमोना होबानो जागोन ओमफ्राय गाहायाव फैनानै नोंथांमोना कार्ड अफ स्कर बेखौ नायनो हागोन माब्रै जागोन फार्स्टआव मार्कआ बोरै लानाय जागोन बेखौ बेहाय होनाय दङ सेलेक्सन प्रसेसखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाबाय फार्स्टआव प्रिलिमिनारि एग्जाम जागोन बिनि उनाव मेन्स एग्जाम जागोन बिनि उनाव जोंहा लास्टआव इन्टारभिउखौ लानाय जागोन दा एग्जाम सेन्टारा जोंहा मायाव जागोन होनोबा जोंहा गुवाहाटियाव जागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायनो हागोन गुवाहाटियाव जोंहा आसामनिया अनलि गुवाहाटियावल' जोंहा एग्जाम सेन्टार दङ बे जागोन आरो इन्टारभिउआव नोंथांमोननि इन्टारभिउनि डिटेल्सखौबो होनाय दं जाहाथे नोंथांमोना बयबो बेखौ नायलायो मा डकुमेन्टस आपल'ड खालामनांगौ नोंथांमोनाथ' बेखौ बयबो मिथिखागौ माथो नोंथांमोननि फरायनायनि सार्टिफिकेट नांगोन आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना बबे मोनसे आइडिखौ होयो जेरै पान कार्ड होयोना आधार कार्ड होयोना भटार कार्ड होयो गोसोबायदि होदो नोंथांमोना जेबो आरो बे डकुमेन्टस होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना फरायनायनि सार्टिफिकेट मार्कशिटनि अनगायै
बेखिनियानो नोंथांमोननि डकुमेन्ट्स आपल'ड खालामनांगौआ बिनिफ्राय गाहायाव फैथारोबा नोंथांमोना साख्रिनि भेकेन्सि राननायखौ नायनो हागोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ जाहाथे बयबो नायो अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन आं बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाखाबायानो आरो लोगोफोर नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय एप्लाइ अनलाइन लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जाहाथे नोंथांमोना बयबो एप्लाइ खालामनानै लालायो जोंहा बे 10,000 गाहाम साख्रिनि भेकेन्सिखौ ओरैनो बेकारै थांहोआ नोंथांमोना बयबो नाजायो साख्रिखौ मोननो थाखाय आरो बेजों लोगोसे माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो आरो नोंथांमोना लोगोफोर एप्लाइ खालामनायनि सिगां जाहाथे बयबो बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै बयबो माबायो नायगोरो ओमफ्राय जोंहा बे एप्लाइ अनलाइन लास्ट डेटआ जाहैबाय 28 जुनाव जोंहा बे एप्लाइ अनलाइना जोबफैगोन लोगोफोर बिनिफ्राय एग्जामखौ माला लानाय जागोन बेखौ बे होनाय दं नोंथांमोना बेखौ मोजां नायनो हागोन प्रिलिमिनारि एग्जामा माला जागोन बेखौ मोजाङै होनाय दं बिथिं बेखौ नोंथांमोना गासिबो नायजोबबानो जाबाय बबे समाव जागोन बेखौ नोंथांमोननो होनाय दङ बेखौ बयबो नायलायदो दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बेखौथ' बुंखाबायानो आङो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम होननानै आरो लोगोफोर नोंथांमोना जाहाथे बयबो भिडिअखौ शेयार खालामनो हायो जाहाथे गासिबो नोंथांमोननि लोगोफ्रा गोसो जानायफ्रा एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियानो लोगोफोर आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों